दिनै आं खुलुमबाय आं दिनै मा बुंनो 1984 मायथाइनि 28 नभेम्बर खालि बे अब्ला सीमान्त गेजेर फरायसालिमोन नै थांनाय 2017 निफ्राय खामारदैसा हाइ स्कुलजों जोंनि बे सीमान्त एमइ स्कुला एमालगेमेटेड जादों। दा बे खेत्रआव आं सरकारनि नेम बादि थांनाय 31 जानुवारि 2023 अक्ट' खालि आजिरा लाबाय। दा बे सरकारनि बिथोन बायदि आजिरा लादों। थेवबो आं सानो आंहा मावबावनो हानाय गोहोआ दंमोन, थेवबो गनायना लानांगोन। मोजाङानो नांदों जिरायनो होनायनि थाखाय। बेखिनियानो। थारैनो नोंथांखौ सरकारा जिरायनो होबाय, नोंथाङा जिरायनानै थाबावगोन नामा? आंथ' गुबुन खामानि मोनसे माबा मावनांगोन। दा बेखौ बै समनि बे बर' बिजोङाव दिनैसिमबो फरायसा फरायसुलिखौ फोरोंबोनानै माबायदि मोनबोखो? आं थोंजोङै बुंनांगौब्ला बर' बिजोंजों फोरोंनाय जे दिनखालि आङो बे फरायसालियाव जइन खालामखांनायनि उनाव 1984 मायथाइनि डिसेम्बरनि 5 अक्ट'खालि बेयाव आं गिबि क्लास लानो नागिरदोंमोन। नाथाय एदिनखालि हितेश्वर शइकिया सरकारा बर' रावखौ सरकारि लोगो राव महरै 1984 मायथाइनि 4 डिसेम्बर खालि डिक्लार होदोंमोन। दा बर' बिजोंजों फरायनानैबो बा फोरोंनानै आं मोजाङानो मोनदों। नोंथांनि मासिया बेवहाय लांदां जानानै थाबाय। बे मासियाव गोदान फोरोंगिरि थिसननायखौ नोंथाङा लुबैयो नामा? लुबैयोथ' 100%। मा बुङो? नांगौ। मानोना आं जि क्लासखौ खालामबाय दंमोन, दा बे क्लासाव थोजासे फोरोंगिरि गैयाबा जोंनि फरायसाफोरा सानफ्रोमबो जि थाखो लानो गोनां बेनिफ्राय लकसान जागोन। थेवबो जियानो जाथों, सासे फोरोंगिरि ट्रेन्सफार लानानै जोंहा आंनि आगुआव रिटायार जानाय सम्बारु ब्रह्म सारनि जायगायाव गुबुन सासे फोरोंगिरि फैदों। दा जेसेबां आंखाल जानांगौमोन बे आंखाला थानाय नङा। माबायदि जेंना जेंसिजों दिनैसिम सौफैदों होनना फोरमायगोन? जेंनायाथ' जों जेब्ला गिबियाव जोंनि बे फरायसालियाव क्लास खालामदोंमोन, अब्ला जों 7 फोरोंगिरिजों क्लास लादोंमोन नन स्टप। जों 6 पिरियड पर्यन्त खालामनो गोनां जादोंमोन, थेवबो क्लास खालामबोदोंमोन आरो। फरायसा फरायसुलिफोरनिसिम माबा मोनसे मेसेज होगोन नामा? दा दिनै आजिरा दिनाव आं बेखौनो बुंगोन, फरायसुलिफोरा फोरोंगिरिनि बोसोन लाथों, थि समाव फरायथों। दा दहायसो थाखो 6नि फरायसाफोरा बुंदों बिस्रा मोनसे सिमां दं, गोसोनि साननाय, बे साननायफोरा जाफुंथों आरो बेनि थाखाय नुवाथारि अबंलावरिया बोर सारस्रिहरथों। बिथांमोननि फरायसा जिउआ जोंथि दरखंथिं आगान सुरथों। आं बेखिनिखौनो बुङो। फोरोंगिरि हाबा मावनायजों लोगोसे लिरनाय हुदाखौ आं लिराखैमोन। मोनफा मोननै ओरैनो माब्लाबा माबा अख्रा बिनायलाय मोननैसो ओरैनो लिरदो, नाथाय थेवबो बिदि जेबो लिराखै आं। दिनैनि जि सम, बे समा दुखुनि मोनसे सम। थेवब्लाबो जोङो बिथां जि सार, जोंनि गेदेमा फोरोंगुरु, जोंनिनो फोरोंगुरु मोनसे समनि, जोंबो बिथांनिनो फरायसामोन। दा बिथाङा फैनानै जोंनिनो मोनसे समाव जेब्ला सीमान्त नैबे एमइ स्कुला खामारदैसा गोजौ फरायसालिजों एमालगेमेसन जाना जमा जायो, बिथाङा
आं गाहाय फोरोंगिरि जानाय समाव बिथाङा आंनि लोगो फोरोंगिरि जायो। बिनि उनाव आं बिथांखौ 4 एबा 6 बोसोर बेबायदि मोनबोदों। दा बेबायदि मोननाय समाव बिथाङा अरायसम फरायसालियाव रेगुलारमोन आरो बिथाङा बयनिख्रुइ सिगां फरायसालियाव मोनफैयोमोन। जिहेतु बिथाङा बयनिख्रुइबो गोजानसिननिफ्राय फैयो, जेब्लाबो फरायसालियाव बिथाङा आगोलसिम मोनफैयो। बिथाङा जोंनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय सासे फांसे गेदेर दंफां बायदि। बिथांनि जि बिदाय लानाय, बे बिदाय लानायाव जोङो थारैनो दुखु मोनदों। बिथांनि जि बिहोमा जोंनि बे खामारदैसा लोखि बाजार एबा ओनसोलाव बिथांनि बिहोमाया जोबोद। बिथाङा दिनै हाजिरा लानायाव जिहेतु मोनसे मासिया लांदां जागोन, बेवहाय माबा मोनसे उसुबिदाफोर जागोन नामा? बिथांनि लांदां जानायाव उसुबिदाथ' जागोन, जा सासे फोरोंगिरि खम जागोन। थेवब्लाबो जिखिनि जोंहा बावैसो सिगां गोदान सासे फोरोंगिरि गुबुन फरायसालिनिफ्राय बेयाव जइन जाफैदों मास मोननैसो सिगां। बिनि थाखाय जों बिथांनि आजिरा लानाय उनाव जोङो बिथां सासे जे आगुनि जे गाहाय फोरोंगिरि सिमान्त एमइ गेजेर फरायसालिनि आरो बे फरायसालिनि लोगो फोरोंगिरि लेङाइ गाहाय फोरोंगिरिमोन बिथां सम्बारू ब्रह्म। बिथांनि मासियाव सासे गोदान फोरोंगिरि राजु बर' होननाय फैयो। दा बिथांनि जि लांदां जानाय जायगा, बेखौ जिखिनि साबजेक्ट, बे साबजेक्टखौ सुफुंनानै दंथ'यो आरो। दा लांदां मासि जाना दङ बिथांनि मासिया लांदां दङ। सासे पिएचसि जि फोरोंगिरि, बे फोरोंगिरि मासिया लांदां जानानै दङ। जोंथ' बे मासिया थाबैनो सरकार जुदि आबुं खालामना होयोबा जों जोबोद गोजोनगोन। जिहेथु बे फरायसालियाव गोबां जोंनि बे रांखान्थिजों गोलैसोनाय गोबां फरायसाफ्रा फरायफैयो आरो बेबायदि समाव जोङो थोजासे फोरोंगिरि मोनोब्ला आरो बिथांनि लांदां जायगायाव जों गोदान फोरोंगिरि मोनोब्ला जोङो जोबोद मोजां मोनगोन।